खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोन गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। बे भिडिअ आं हाग्रामा महिलारि सारा ससियेल मिडियायाव फोसावलांनाय मोनसे भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों। बिथाङा आसामनि केबिनेट मिनिस्टारफोरनि फोसावनाय आयेननि सायाव बिथाङा मोनसे बिबुंथि होदोंमोन। बे आयेना जोंनि थाखाय गनायजाथाव नंगौना नङा आरो बे आयेना जुदि गनायजाथाव नङाब्ला जोङो बे आयेनखौ फोसाबनो थाखाय माबायदि राहा लानांगौ बेनि सायाव आं फंनैसो बुंगोन। बे भिडिअखौ नायनानै जोंनि आइजो माहारिया माबायदि रिएक्शन होदों बेखौबो जों बे भिडिअ लानानै फैगोन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बहुत कैबिनेट मीटिंग हब, बहुत बेलेग बेलेग एजेंडा डिसीजन आहिब ভাল ভাল, কিন্তু सबतके ভাল একটা खबर আমার কারণে ভাল। सर क्या बात है सर, क्या সবৰ কাৰণে ভাল, অকল আমাৰ নহয় সবৰ কাৰণে ভাল। সেইটো হ'ল 6 শিডিউল কাৰ্বি আলং, ডিমা হাছাও আৰু বিটিচিত এই যে দুজন মাইকী লোৱাটো সেইটো বেন কৰিছে বেলেগত, কিন্তু বিটিচিত বেন কৰা নাই। ये बात है। কেবিনেটে ডিচিশ্যন লৈছে সেইটো। বিটিচি কাৰ্বি আলং আৰু ডিমা হাছাও তাৰমানে বড়ো হওক, কোনোবা মুছলিম হওক, ৰাজবংশী হওক বা যিকোনো মানুহে দুজন ল'ব পাৰে বুলি কৈ আছে। কি এইটো 6 শিডিউলটো এক্সামটেড ডিমা হাছাও, কাৰ্বি আলং আৰু বিটিচি, কিন্তু 6 শিডিউল বাহিৰত দুজন চাদি কৰিব নোৱাৰিব। গোটাইটোৱে অসম গভৰ্ণমেণ্টে ডিচিশ্যন লৈছে, আমিতো আৰু কি কৰিম। আপুনি সঠিক বুলি ভাবে ছাৰ? এইটো সঠিক বুলি ভাবি মানে আপুনি গভৰ্ণমেণ্টে ডিচিশ্যন লোৱাৰ পিছত আৰু আপুনি কি সেইটো ৰং হৈছে বা ৰাইট হৈছে সেইটো আপুনি কেনেকৈ ক'ম? সেইটো ইমপ্লিমেণ্ট হ'বই, ডিচিশ্যন। दा जोंनि बर' आइजोफोरनि माखासे रिएक्शनफोरखौ नायदो। बायसान्सआव जुदि फिसाया हिनजाव सानै मोनोब्ला जों हिनजावफ्राबो फिसाय सानै मोननांगौ। जुदि हौवाया जों हिनजावफोरखौ न' मोनसेयाव सानै हिनजाव दोननानै जायोबा जोंबो हौवाफोरखौ न' मोनसेयाव सानै दोननानै जानो मोननांगौ। आयेना बयजोंबो समान जानांगौ। नंगौना नङा लोगोफोर, आइजोफोर? बे हाग्रामा सारा मा मोनखांबाय थादों बे ससियेल मिडियाआव हौवाफोरखौ हिनजाव गदाय लानो होनो देखाजोबगोन नै लान्थाथायाव हो मिथिखा। बे हाग्रामा सारा मा मालायनि ग्रें सुख सान्थि रायजो जानायाव गदायनि खोथा लाबोखोफालाय। अयनाय बानाय बे आलाय सिलाय जाबा न'खरा फिसा आलाय सिलाय जाबा मोजां मोनसै, बिहारि जालायबा नांलाय खमलाय मा मालायनि न'खर संसार रायजो जानायाव अर सुना होनो सानखोफालाय। सोर फैनो? नै गगे हाख्लाबजोबगोन, हास्रोजोबगोन, मा दं मा गैया हाख्लाबजोबगोन। फै सोर फैनानै गदाय जाफैग्रा जों थासान्दियाव। बे आयेनखौ फोसाबनानै लानो रोङाब्ला जोंनि गोबां न'खरानो थेर बेथेर जालांगोन। सासे हिनजाव थासान्दियाव आरो गुबुन सासे हिनजाव लाबोबावोब्ला बे न'खरा माब्लाबाबो सुख सान्थियै सोलिलाङा, माब्लाबाबो सान्थि जाया, बेखौ जों मिथिखागौ। सानफ्रामबो दावराव दावसि जागोन, नांलाय खमलाय जागोन, गथ'फोराबो आलाय सिलाय जालांगोन, गथ'फोरनि फरायनायनि गद गैया जालांगोन। न'खराव दावराव दावसि जानायनि थाखायनो हौवाया टेनसनजों जुमाय लोंना फैसिगोन, आरोबाव हौवाजों हिनजावजों बुलाय सोलाय जालायनोसै, नांलाय खमलाय जालायनोसै। बेबायदिनो न'खराव दावराव दावसिया बारानिफ्राय बारा जालांसै। रागाजों हौवायाल' हिनजावखौ बुनो हायो बेबायदि नङा, हिनजावाबो माब्लाबा रागा जोङोब्ला कालिनि महर लानो हायो। बिसोरो जुदि कालिनि महर लानो गोनां जायोब्ला बिसोरबो मा खालामनो हायो नायदो। बेबायदिनो जोंनि बर' समाजनि गेजेरावबो टिभियाव होनाय क्राइम पेट्रलनि काहानिफोराबो जोंनि बर' समाजनि गेजेरावबो सोमजिगोन। हौवायाबो हिनजावखौ बुथारनो हागौ, हिनजावाबो हौवाखौ बुथारनो हागौ, हिनजाव गदाय लानायनि थाखाय फिसालाया माब्लाबा बिफाखौ बुथारनो हागौ। गतिके जोङो सानै हिनजाव हाबा लानो मोननाय नियमखौ जों होबथाथारनांगोन। हाग्रामा सारा केबिनेट मिनिस्टारफोरनि डिसिसनखौ खुलायै बुंनानै होबाय, बे मोजांनि खोथा।
केबिनेट मिनिस्टारफोरा माबायदि आयेन दानानै दोनदों बेखौ जों रोखायै मिथिनो मोनबाय। केबिनेट मिनिस्टारफोरा बे डिसिजनखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा एसटि एलेकायाव एबा जोंनि बिटिसियावबो जोंहा मा दंखायो लिडारफोर दंखायो। जोंनि बिटिसि एरियाखौ जोंहा बेंनो थाखाय नायनो थाखाय जोंहा बिटिसिनिबो सिट दंखायो। बिटिसिनि एमपि एमएलए एमसिएलए दंखाजोबो बिसोरनि आखायाव हगारनानै होबाय। बिथांमोना नायबिजिरनानै नायनांगोन माया गाज्रि माया मोजां। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गावनि गासैबो केबिनेट मिनिस्टारफोरखौ लानानै गावनि गासैखौबो लिडारफोरखौ लानानै आसाम सरकारनिसिम मोनसे प्रप'जेल लिरनानै हरनांगौ जे जोंनि बिटिसियावबो रावबो हौवाया सानै हिन्जाव जनो मोना होननानै लिरनानै हरनांगौ। केबिनेट मिनिस्टारफोरजों रायज्लायफिननानै सानै हिन्जाव जनो मोननाय नियमखौ फोसाबनानै सासेल' हिन्जाव जनो मोननाय बे आयेनखौ दाफिननांगौ। आसामनि केबिनेट मिनिस्टारफोरा जुदि बेखौ गनायाब्ला बिटिसि सरकारा जोंनि बिटिसियावबो रावबो हौवाया सानै हिन्जाव लानो मोना होननानै आयेनखौ दानानै होबानो जाबाय। बिटिसि सरकाराबोथ' बेखिनि आयेनखौ फोसाबनानै लानो हानाय गोहो दङ। बिटिसि सरकाराबो आयेन दानो हानाय गोहो थानायनि थाखायनो आसाम सरकारा जोंनि एसटि एरियाखौ आगारनानै होदों। नोंसिनि एसटि एरियायाव साथाम लायो, साब्रै लायो, साबा लायो, आसाम सरकारा आगारनानै होदों। बेखिनि आयेनखौबो मोजां गाज्रि साननानै फोसाबनानै लानो रोङाब्ला मा सरकार सालायबावगोन? बर' समाजाथ' सानै साथाम हिन्जाव लानायखौ सापर्ट खालामखाया। बर' समाजाव सानै साथाम लानाया जोबोद खम जागोन। सासे सानै थानो हागौ, सानै साथाम ओंखारनो हागौ। खिन्थु गुबुन जाथिफोरासो सानै साथाम हिन्जाव लानानै जेरैबायदि जनसंख्या बारायहोगोन ना, मोनसे समाव बिटिसिनि लिडारा जोंनि बर'आ जानो मोननाय नङा, जागोन गुबुन जातिफ्रासो। गणतन्त्र रायजोआवथ' जायनि जनसंख्याया बांसिन बेनो राजा। जियानो जादोला आसाम सरकारा जिखिनि नियम दाया मानो, जिखिनि आयेन दाया मानो जोंनि थाखाय गनायजाथाव नङाब्ला जोङो बिटिसि सरकारा बे आयेनखौ फोसाबनानै लानांगोन। आसाम सरकारा बुंदों सासे हिन्जाव थासान्दियाव आरो सासे हिन्जाव लाबावोब्ला 7 बोसोरनि थाखाय जेल जानांगोन। नाथाय जोंनि बिटिसि सरकारा बुंनानै होबानो जाबाय, बे आयेनखौ दानानै होबानो जाबाय जे जोंनि बिटिसियाव सोरबा हौवाया जुदि हिन्जाव थासेयावबो गुबुन सासे हिन्जावखौ हाबा लायो 7 बोसोर नङा 10 बोसोरनि थाखाय जेल जानांगोन होननानै मोनसे आयेन दानानै फोसावनानै होबानो जाबाय। जुदि बिटिसि सरकाराव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा लिडारफोरा बे आयेनखौ फोसाबनानै लायाब्ला साननानै लाखा जे बिथांमोनानो गिबियावनो सानै साथाम हिन्जाव लानो लुबैदों। जियानो जादोला बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम आंनि खावलायनाय, नोंथाङा नोंथांनि मन्त्रि एमएलए एमसिएलए जिखिनि दं, बिटिसिनि जिखिनि लिडारफोर दं बिसोरखौ लानानै सावरायज्लायनानै बे आयेनखौ फोसाबनांगौ। जोंनि बिटिसि एरियायावबो सानै हिन्जाव जनो मोना, सासेल' हिन्जाव जनो मोनो होननानै आयेनाव लिरनानै दोननांगौ। दानि सरकाराव थानाय लिडारफोरा जुदि बेखौ फोसाबा अब्ला जोङो एबसु आरो आबोबा बे आयेनखौ सोदांनायाव, बे आयेनखौ फोसाबनायाव गाहाय बाहागो लानांगौ।